सौफैबाय जोङो बालिंमारि पिकनिक स्पटआवहाय दा टाइमा 9टा जाबाय आरो थांगासिनो 9टा जाबाय ना 9:30 जाबाय सलि निउ इयार गाइस जोंना निउ इयारा दिनै बेयावनो गसाइगाव बालिमारि पिकनिक स्पट जाबाय आरो नोंथांमोना बयबो सबे मुलुगत गाबो लागि दे Finally guys, Happy New Year! Happy New Year! Happy New Year! Happy New Year guys! Happy New Year! Once again, Happy New Year!
एसेबां गोजाननिफ्राय फैनानै जोंनि बे क'क्राझार जिल्लानि गसाइगाव हालामाव फैनानै जोंनि रायजो राजाफोरखौ दसे समनि थाखायबाबो रंजाहोनो थाखाय जोंनि बे प्रग्रामखौ मेहेर गोनां खालामफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आब' हेपि निउ इयार हेपि निउ इयार दायो जोङो आब' गेमस्रिनिफ्राय खेबसे गोबारै बुंबा हेपि निउ इयार बैथिं आगैफोरा होनथाराखै मबाइलल' लागासिनो दाना बयबो फेसबुक क्रिएटर जाजोब्बाय नालाय बयबो मबाइल फन बयबो मा नांगौ डलार नांगौ ना सोर साबैसेया फेसबुकआव खामायनो आखाइ थिखोलाय जेबो नङा दाबो 100आवहाय 50%आनो मोनगासिनो आरो बयबो मोननांगौ नंगौना नङा जोंनि बर' हारिनि गासैबो न'खर भिडिअ बानायनांगौ आंनि बाथ' नंगौना आरो दसे सम गोजोननाय लानाय बयबो 2020 मायथाइनि आरो जोंबो दा मोसानो थाखाय रेडि जानानै दङ मोसानांगौ ना रायलायनांगौ बिथिं हेपि निउ इयार बयनिसिमबो बिराद गोजोननाय मोनखायो आङो गसाइगाव फैबानो आरो गोबां खेब आं नोंथांमोननि जायगा गसाइगावआव फैबाय आरो बेफोरबायदिनो